खुलुमबाय लोगो नोंथांमोन दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव फिर से एक नई ब्रेकअप शायरी के साथ आया हूं तो अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोदो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे शायरीखौ आंनिथ' नङा बे आंनि लोगोनि आसा खालामो नोंथांमोना बेखौ मोजां मोनगोन ओमफ्राय मोजां मोनोब्ला फैला दो सारे भिडिअखौ फैला दो स' खोनासंदो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजांथ' मोनखागोन अबे सियर 100% सियरखा नोंथांमोना आंनि रायलायनाय सुरा इमोसन जानाय नङा अब्लाबो माने बरिया फैला दो सब फैला दो बरियाखा नायदो भिडिअखौ स' लोगोफोर खोनासंदो आरोना बे शायरीखौहाय ब्रेकआप शायरी जाय आंनि लोगोआ हरदों खोनासंदो होमबा जागायनोसै आरोना गोमोरनानै थाङाखै दाबो नों होनाय बै मोदैया गोमोरनानै थाङाखै दाबो नों होनाय बै मोदैया दोनदों आं बिखौ दाबोनो आंनि गोसोनि डायरियाव गोमोरनानै थाङाखै दाबो नों होनाय बै मोदैया दोनदों आं बिखौ आंनि गोसोनि डायरियाव बुं नों खोनासंनो नामा हानाय नङा नों बेखौ खोनासंनो नोंनि गन्थङा मिजिरलांगोन नोंनि मेगनाव एसेब्लाबो मोदै बोहैगोन अब्लासो बुजिगोन नों अब्लासो बुजिगोन नों जे आङो आगोलनिफ्राय सान हर बेसेबां दुखुनि गेजेरजों मोदै हगार हरखो स' बेनोमोन लोगोफोर आंनि लोगोआ हरदों स' आं बे लोगोखौ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बावहरनाय थाबाय जाहाथे आंनो बेबायदि मदद होनायनि थाखाय आसा खालामो गासिबो लोगोफोरा आंनो बेबायदि मदद होगोन आरो जुदि नोंथांनावबो बेफोरबायदि शायरी दंब्ला गाहायाव कमेन्टआव खिथाहरदो ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामदो ओरै नङा दे सरि ओरैसो लाइक खालामदोलाय ओमफ्रायो गोदानब्ला साबस्क्राइब खालामदोलाय आरोना स' लोगो मोनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअआवहाय दिनैनि थाखाय बाय बाय